थारैनो जोबोद मोजां दिन दिनैहाय इंराजि गोदान बोसोर 2024 मायथाइनि गोदान बोसोरनि गोदान मिजिंजों गोदान देहाजों गोदान साननाय हनायजों दिनैहाय जोंहा बे कुसुगाव महामाया धामावहाय गोबांथार जोंहा सिबियारिफोर फैदों। दा बेखौनो जोङो मिजिंथिदों आरो आफा आनान गसाइनिसिम मोनसे बोर बिदों जे जों जाहाथे बे मुलुगावहाय जाहाथे जोंनि बे 2024 मायथाइयाव बयनिबो आइ आफा बिदा फंबाय आजै आजौ जेसेबां जोंनि हारि माहारिफोर दङ गासैनिबो जिउआव जाहाथे सुख मंगलमय जायो आरो बे गोदान बोसोरजोंहाय आरो जाहाथे गासै मुलुगानो जाहाथे सान्ति जायो। दा बिनि थाखायनो जों बावहाय फैनानैहाय फुजा अर्चना खालामफैदों। मन्दिरावथ' गोबां जायगानिफ्राय फुजाखौ होफैयो। बे जोंनि क'क्राझार एरियाल' नङा, दस्रा जायगानिफ्रायबो फैयो, ओरै बेंगलनिफ्रायबो फैयो, ओरै जोंहा बारै डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट बारनानै जेसेबांनाखि डिस्ट्रिक्ट दङ बेनिफ्राय फैयो आरो जायफोरा माने गोथार गोसोजोंहाय जायफोर माने फुजाखौ होनानैहाय गावनि मिजिंफोरखौहाय जाफुंसारनायावहाय बियो। थारैनो जों खोनानो मोन्दों माने बाहाय मोजां गोसोजों जुदि सिबियोबा फुजियोबा माने गावनि साननाय हनायखौहाय जाफुंसारनाय बेबायदिखौ मोननो हादों आरो मोनबोगासिनो दं आरो। सिगाङावनो गोदान बोसोरनि 2024नि गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि जासिहरग्रोनाय थाबाय। मुलुगाव सान्ति थाथों बेखौ कामना खालामबाय। जोङो बे कुसुगाव बासिन्दा जानानै कुसुगाव ओनसोलनि जानानै प्रत्येक बोसोरावनो जोङो गोदान बोसोराव बेवहाय इसोरनि खाथियाव फैनानै आर'ज गाबफैयो जाहाथे मुलुगा मोजाङै मोजां सान्थि थाथों। बे महामाया बिमानाव जोङो आशीर्बाद बिनो फैयो। बिदिनो ज'यै जोङो पालन खालामफैयो। प्रत्येक बोसोरावनो फैयो जोङो बिदि पालन खालामफैयो। दिनैहाय आं नुनो मोन्दों बहुदखिनि जायगानिफ्राय जोङो भक्त फिसाफोर फैदों, बाहाय फुजा होफैदों। गोसोआव गोजोननाय मोन्दों आरो गोदान बोसोरा मोजाङै मोजां जोङो बारग'लांनो हायो बेनाव जोङो आर'ज गाबनाय थाबाय आरो भगबाननि खाथियाव। बे मन्दिराथ' बहुद गोबावनिफ्रायनो सोलिबोनाय आं खोनाबोदों, आबै आबौमोननिफ्रायनो खोनाबोदों। बियो दासिमाव 100 बोसोरनि बारा जाबाय। गोदो इंराजफोर सासन खालामनाय समावनो बे महामाया मन्दिरा दंमोन। गोदोनिफ्रायनो बाहाय परम्परा फुजा सोलिबोदों, दासिमबो सोलिगासिनो दं। 100 बोसोरनि बारा जाबाय बे मन्दिरा खोनानायाव। आंबो नुबोबाय। दानि दिनाव जोङो भक्त फिसाफ्रा बाहाय बारानिफ्राय बारायबोगासिनो दङ। आङो बेखौनो फोरमायनो सानदों दा जोङो बिश्व शान्ति थानो थाखाय आरो जोङो कुसुगावनि बासिन्दा हिसाबै जों थांनानै थानो थाखाय जोङो बयबो फैनांगौ, फुजा हैनांगौ, गावबागाव धर्म निति गावबागाव निति आदर्श थानानै जोङो मोजाङै मोजां सोलिलांनांगौ आरो गोदान बोसोराव जोङो बेखौनो आङो हामलायनाय थाबाय। बयबो आलो गोजोनै जों थांनानै थायो। बे बोसोराव जोंहा मोजाङै मोजां बारग'लाङो। बिनि थाखाय भगबाननि खाथियाव आङो आर'ज गाबनाय थाबाय।